गाइस मोननाय बे भिडिअ'आव नुनाय बे हिन्जाव आरोना बेखौ खानाय सिननो नागिरनाय ओमफ्राय लास्टआव फाथैलाय बिसिनाय बे मानि थाखाय जाखो बे ओरैहाय जादों जाहैबाय बै हिन्जावा माने गावहा हौवा दंखायो आरो गथ' दंखायो जाहैबाय बेबायदि थासेयावबो बे माने गुबुन हौवाजों थांदों जाहैबाय आरोना बे थांनायनि उनाव बेखौ माने आरो गुबै हौवाया आरोना मेन हौवाया बेखौ लाबोफिनदों आरो बे लाबोफिननायनि उनावबो बे माने गावनि हौवाजों माने थाया जाहैबाय बेबायदिनो थाया ओमफ्राय मिटिं आरि जाबाय खोमा ओमफ्राय उनाव लास्टआव माने फाथैलाय बिसिनो गोनां जाहैबाय आरोना बिदि जादों आरोना ओमफ्राय आं बे बाथ्राखौ आं हारसिं गोसो जानानै बुङाखै बेखौ माने सासे मानसि आरोना हिन्जाव मानसि बियो फेसबुकाव बे भिडिअखौ पस्ट होदों बे पस्ट होनायाव माने बेफोरबायदि बाथ्राखौ माने एसे लिरनानै होदों आरोना नोंथां नैबे आरोना नोंसोरो माने भिडिअखौ पस्ट खालामनानै फरायनानै नायोबा नायनो हागोन आरोना जायफोरा नैबे जाथाय जानाय गामिनि एबा बे जाथाय जानाय गामि खाथि खालानि आरोना बिसोरो माने मोजाङैनो मिथिखाबाय बे जाथाया माबोरैहाय बेफोरबायदि जालांखो बा जायफोरा गोजाननि आरोना जायफोरा गोजाननि बिसोरो माने मोजाङै मिथिलाब्ला जेनेबा जोंबो मिथिला आरोना हमनानै ला बेनिफ्राय जायबो मिथिनो लुगैयो भिडिअखौ नुबाथाय बे जेनेबा माबोरै जालांखो बेफोरबायदि आरोना दा बिदिनो नैबेबो आरोना बे माने नैबेबो फेसबुकाव बेखौ पस्ट होनानै बुंदों आरोना एबा बेफोरबायदि लिरनानै होदों जेनेबा बै आइजोखौ आरोना खानाय सिनजानाय आइजोखौ बुजायदोंमोन जाहैबाय मोजाङैनो बे बुजायनायावबो माने बे आइजोआ मानियासै जाहैबाय बेबायदिनो लास्टआव बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाया जाहैदों आरोना दा बाथ्राया जाहैबाय मा लास्टआव नैबे भिडिअखौ नायनानै उनाव आरोना ओमफ्राय जाय फेसबुकाव आपल'ड होनाय बेहाय माने जा केपसन लिरनाय टेक्स्ट लिरनायफोरा बेखौ माने फरायनानै नायोब्लाथाय आरोना दायखौ हिन्जावनि गोजा नुहुरो आरो दा माने केसा बेफोरबायदिनो जायो आरोना मालाबा सोरनियाबा हौवानिफ्राय जायो आरो सोरनियाबा हिन्जावनिफ्राय जायो आरोना माने खुनु फिक्स गैया आरो ओमफ्राय सोरबा सासेनिफ्राय जायो होननानै ओमफ्राय नैबे आइजोखौ एबा बै हिन्जावखौ खानाय सिननो नागिरनाया ओरैहाय दै बियो आंनि साननोसै दै माने बिदि नङाबो जानो हागौ ओरैहाय जेनेबा बियो गावनि हौवा थाखानानै आरो गथ' गथाय थाखानानै माने गुबुन हौवाजों थांनाय एबा थांनो नागिरनाय दा बै थांनो नागिरनायखौ माने बिसोरनि रायजोफ्रा माने बै हिन्जावखौ पाब्लिकनि सिगाङाव माने लाजि फोनांनो थाखाय बेखौ खानाय सिननो नागिरनाय बिदि आरोना बियो आंनि साननोसै दै माने बिदि नङाबो जानो हागौ आं बुंखाबाय थ' जायफोरा बे भिडिअखौ सिगाङाव नायखाबाय बिसोरो नायलाबाबो जासिगोन आरो जायफोरा नायाखै नायनो गोसोबा नायनो हागोन आरो नायनो गोसो गैयाबाथ' आं जेबो बुंनो हाया थ' आं भिडिअखौ लागायना होबाय आरोना बेनिफ्राय हौवाफ्राबो फंसेबो होलाबाया ओरैनो सहसावनो हेगार हरबाय आरोना लांद' थौ Dabraj!
गैला मालाय गारि दरजा मारिबाय मोनबावगोन जा मोनबावगोन जा गारि दरजा मारि हौवाफ्राबो बिराद थार